सुबुं अनजिमा बांहोनायनि थाखाय रासिया सरकारा मोनसे सोमोनांथाव बिथांखि आजावदों। बे सोमोनांथाव बिथांखिया मा? फै जों बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मोनथिना लानि। थारैनो बुहुमनाङै गुबुन गुबुन हादोरफोराव बे बिथांखिखौ उल्था खालामनायखौ नुनो मोनो, नाथाय रासियानि बे बिथांखिया बुहुमनाङै सोमोनांहोदों। मा बे बिथांखिया? फै जों मिथिहोनि। व्लादिमिर पुतिन सरकारा मार्डार हेरोइन गोदान बिथांखि आखायाव लादों। सुबुं अनजिमाखौ बांहोनो थाखाय बे बिथांखिखौ आखायाव लादों। 6 फिसा जोनोम होयोब्ला आइजोनो पुतिन सरकारा बान्था होगोन। नंगौ, 6 फिसा जोनोम होयोब्ला जोनोम होग्रा आइजोनो 1 मिलियन रुबल बान्था मोनगोन, खमैबो भारत हादरनि 13 लाख रां। 6 फिसानि 9 फिसाया थांना थायोब्ला बे बान्थाखौ मोननो हागोन। हादर अनफावरियासो बिदि गोबां फिसा जोनोम होयो होननानै फोरमायदों पुतिन सरकारा। बे समाव रासियायाव गोबां सुबुं अनजिमा कभिड आरो रासिया इउक्रेननि दावहायाव थैनायनि जुनै सुबुं अनजिमाया खम जालांदों। बिनि थाखाय बे बिथांखिखौ लानाय जादों होननानै पुतिन सरकारा बुंदों। नैथि मुलुग दावहानि उनावबो सुबुं अनजिमाया रासियायाव खम जालांदोंमोन। बिदि बिथांखिखौ सरकारा सिगाङावबो लादोंमोन। 1944 आव ज'सेफ टेलिया बे बिथांखिखौ फोसावदोंमोन। खमैबो 4 लाख आइजोआ बे बान्थाखौ मोननो हादोंमोन। बे समाव सुबुं अनजिमाखौ बांहोनो थाखाय पुतिन सरकारा मार्डार हेरोइन बिथांखिखौ फोसावना सुबुं अनजिमा बांहोनो थाखाय बे बिथांखिखौ आखायाव लाफिनदों। जाय समाव भारत हादराव सुबुं अनजिमाखौ खम खालामनो थाखाय राहा लादों, बे समाव रासिया सरकारनि बे बिथांखिया हादरनाङैनो सोमोनांहोदों। सुबुं अनजिमा बांहोनायनि थाखाय रासिया सरकारा मोनसे सोमोनांथाव बिथांखि आजावदों। बे सोमोनांथाव बिथांखिया मा? फै जों बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मोनथिना लानि। थारैनो बुहुमनाङै गुबुन गुबुन हादोरफोराव बे बिथांखिखौ उल्था खालामनायखौ नुनो मोनो, नाथाय रासियानि बे बिथांखिया बुहुमनाङै सोमोनांहोदों। मा बे बिथांखिया? फै जों मिथिहोनि। व्लादिमिर पुतिन सरकारा मार्डार हेरोइन गोदान बिथांखि आखायाव लादों। सुबुं अनजिमाखौ बांहोनो थाखाय बे बिथांखिखौ आखायाव लादों। 6 फिसा जोनोम होयोब्ला आइजोनो पुतिन सरकारा बान्था होगोन। नंगौ, 6 फिसा जोनोम होयोब्ला जोनोम होग्रा आइजोनो 1 मिलियन रुबल बान्था मोनगोन, खमैबो भारत हादरनि 13 लाख रां। 6 फिसानि 9 फिसाया थांना थायोब्ला बे बान्थाखौ मोननो हागोन। हादर अनफावरियासो बिदि गोबां फिसा जोनोम होयो होननानै फोरमायदों पुतिन सरकारा। बे समाव रासियायाव गोबां सुबुं अनजिमा कभिड आरो रासिया इउक्रेननि दावहायाव थैनायनि जुनै सुबुं अनजिमाया खम जालांदों। बिनि थाखाय बे बिथांखिखौ लानाय जादों होननानै पुतिन सरकारा बुंदों। नैथि मुलुग दावहानि उनावबो सुबुं अनजिमाया रासियायाव खम जालांदोंमोन। बिदि बिथांखिखौ सरकारा सिगाङावबो लादोंमोन। 1944 आव ज'सेफ टेलिया बे बिथांखिखौ फोसावदोंमन। खमैबो 4 लाख आइजोआ बे बान्थाखौ मोननो हादोंमन। बे समाव सुबुं अनजिमाखौ बांहोनो थाखाय पुतिन सरकारा मार्डार हेरोइन बिथांखिखौ फोसावना सुबुं अनजिमा बांहोनो थाखाय बे बिथांखिखौ आखायाव लाफिनदों। जाय समाव भारत हादराव सुबुं अनजिमाखौ खम खालामनो थाखाय राहा लादों, बे समाव रासिया सरकारनि बे बिथांखिया हादरनाङैनो सोमोनांहोदों। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।